आंनि हिन्जावा एप्रिलनि 14 तारिख गोमादों। एक्स एनडिएफबिनि मानसिया आंनि हिन्जावखौ किडनेप खालामना लाना थांदों। आंनि हिन्जाव गारि बायनो होनना थांदोंमोन बरपेटा र'डआव। ओमफ्राय दाबो आं हिन्जावखौ नागिरना मोनाखै। नेपालाव थांदोंमोन हिन्जावखौ नागिरनानै। ओमफ्राय नेपाल मिडियायावबो आङो रिपर्ट होनाय जाखाबाय, पुलिस थानायावबो रिपर्ट होनाय जाखाबाय। जाय खोथा हरो बिनो आं 20,000 नङाबा 10,000 फैसा होनाय बान्था जागोन। जाबाय आंनि हिन्जावा एप्रिलनि 14 तारिख गोमादों। आं हिन्जावखौ दाबो नागिरना मोनाखै। जायखिजाया आङो पुलिस थानायावबो केस होखाना दङ। सालबारि थानायावबो होदो, गबर्धनयावबो होदो, जोंनि जालायावबो होदो। ओमफ्राय एक्स एनडिएफबिनि मानसिया आंनि हिन्जावखौ किडनेप खालामना लाना थांदों। आंनि हिन्जाव गारि बायनो होनना थांदोंमोन बरपेटा र'डआव। ओमफ्राय दाबो आं हिन्जावखौ नागिरना मोनाखै। आंनि हिन्जावा बाव थांदों, आं बोरावबो खबर मोनाखै। आं दाखालि खोनानानै नेपालाव थांदोंमोन हिन्जावखौ नागिरनानै। ओमफ्राय नेपाल मिडियायावबो आङो रिपर्ट होनाय जाखाबाय, पुलिस थानायावबो रिपर्ट होनाय जाखाबाय। जायखिजाया आंनि हिन्जावखौ जेराव दं आदा मोना, फंबाय मोना, बिदा फंबाय मोना खोनाबायदोंबा आंनो खबर हर। मानो होनबा आंनिया फिसाजो सासे दं, फिसाला सासे दं। दाबो ओंखामखौनो जायाखै। न'आव आलाय सिलाय दं जों गासिबो। मानो होनबा आंनि हिन्जावखौ आं नांफिनगौ। बे मानसिया सिगांबो एनडिएफबिनिखानो, एक्स एनडिएफबि। बिथाङा सिगांबो 10 बोसोर जेल जाना फैखानायनो। ओमफ्राय बे मानसिया आंनि बे हिन्जावखौ बरपेटा र'डआव गारि बायनो थांनायाव किडनेप खालामना लांदों। मा मुङै लाना खारनायनि मुङा? बिना बिदुल गयारिनो। बे मानसिया जाहैबाय खाग्राबारिनिनो। मा गामिमोन खाग्राबारि ना? बे बिथांखौ जेराव मोनो आंनो खबर हरोबा आं एसे मोजां मोनगोन। जाय बिथाङा आंनो बै हिन्जावखौ, आंनि हिन्जावखौ लाना खारदों, बे मानसिनो खोथा हरोबाथाय आङो एसे गोजोननाय मोनगोन। आरो बै मानसिया जाय खोथा हरो बिनो आं 20,000 नङाबा 10,000 फैसा होनाय बान्था जागोन। बिनो बै चेनेलनि गाहायाव होनाय जागोन। ओमफ्राय नोंथांमोना नुबाय बायोबा बै चेनेलनि गाहायनि नाम्बाराव आंनो खबर हरबानो जाबाय। जिहेतु नोंहानि हिन्जावा खारला, नोंथाङा बहाबाफोर नागिरहैदोंमोन नामा? आं नेपालाव थांदोंमोन। नेपालावबो आङो मिडियायावबो होबोबाय, ओमफ्राय पुलिस थानायावबो एफआइआर होबोबाय। जायखिजाया जोंनि आसामनि पुलिस थानायावबो एफआइआर होबाय। जायखिजाया आंनि हिन्जावखौ आं दाबो नागिरना मोनाखै 14 तारिखनिफ्राय। जाय बिथांफोरा नुदों आंनो खबर हरोबा आं गोसोखौ गोजोननाय मोनगोन। खबर हरो बिथांनि थाखाय आङो 10,000 बान्था होनाय जागोन। आरो जाय नुदों आंनो खोथा हरनांगौ थाबैनो। मानो होनबा बे हिन्जाव आंनि लाइफआ बे हिन्जावानो आंहा। मानो होनबा गथ' फिसाजो सासे दं, फिसाला सासे दं। बिनि थाखाय आङो जाय खबर हरो बिथांमोननो गोजोननाय थागोन आरो फैसा 10,000 बान्था होनाय जागोन। हायना बसुमतारी। ओमफ्राय बै लाना खारनायनि मुङा जाहैबाय, किडनेप खालामग्राया मुङा जाहैबाय बिदुल गयारि। जाहैबाय बिरबल बसुमतारी, डिस्ट्रिक्ट बाक्सा, पस्ट अफिस रुपुहि, भिलेज बागमारापाम। आंनि मुङा जाबाय बिरबल बसुमतारी। जाय बिथांमोना आंनि हिन्जावखौ खोनाबायोबा बै फन नाम्बाराव फन खालामना खोथा हरोबा बे बिथांमोननो आं 10,000 रां होनाय जागोन। जिहेतु नोंहानि बिसिया खारलांबाय, नों सोलिनायाव माबायदि जेंना जेंसि मा जादों होनना फोरमायगोन? आंनि बिसिया खाराखै। आंनि बिसिया खारनो खाराखै। बिथाङा आंनि बिसिखौ थिखांना लाना थांदों, किडनेप खालामना लाना थांदों। आंनि बिसिया गारि बायनो होनना थांदोंमोन। आंनि बिसिनियाव 7 लाख थाखा दंमोन। दाखालिसो मिसरुथि जादोंमोन 3 लाख थाखा। ओमफ्राय बिनि गेजेराव आंनि बिसिनियाव दंखायोमोन खमसे खम 4 लाख थाखा। 3.5 बेसेखौ 7 लाख थाखा दंमोन। बै फिसायाबो गथ' गथायफोर दंखायोमोन नामा? बे फिसाइखौ आं मिथिया, गथ' गथाय दं नामा आं जेबो मिथिया। जायखिजाया आंनि बिसिखौ गारि बायनो थांनायाव बे थिखांना लांदों होननानै आं मिथियो। बेल' आंनिया।